दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायाव भेरगावनि मिथिसार बर'आ बर' आयदायाव 100 नम्बराव 100 नम्बरखौनो मोननो हायो। बेबायदि नम्बर मोननो हानायनि थाखाय डिमाकुसि ओनसोलनि सिमलिगुरि गामिनि मिथिसार बर'नो भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया गावनि फारसेनिफ्राय 50,000 रां अनसुंथाइ महरै होयो। बेयाव 50,000 दङ दे मय मिसन लागोन मिथिसार बर'आ डिमाकुसिनि UN एकाडेमि फरायसालिनि फरायसा। UN एकाडेमि फरायसालिनि फरायसा मिथिसार बर'खौ फरायनायजों लोगोसेनो बिक्रम दैमारिया फोरोंगिरिफोरनिसिमबो साबायखर बावो। बिक्रम दैमारिनि बेबायदि थुलुंगाखांआरि मदद होनाया मिथिसार बर'नि थाखाय एसेब्लाबो मदद जागोन होननानै साननाय जादों। UN एकाडेमिनि फोरोंगिरिफोरखौबो बरायबाय। बिथांमोननि आदर आरो अननायावनो जोंनि बेबायदि मोजां रिजाल्टखौ मोननो हादों बे जोंनि डिमाकुसि भेरगाव बियाबाव। बेनिखाय बयखौबो आङो खुलुमबाय। थेंक इउ। जोङो बयबो नुदों डिमाकुसिनि सासे फरायसा जोंनि बड' ML आयदायाव 100आव जौखोन्दो नाम्बार लानानै बिथाङा दिनै जोंनि ओनसोलखौ गासै BTC-खौनो आरो बे जोंनि भेरगाव बियाबखौ गोग्गानाय लाबोदों। बे फंबायनि मुङानो जाहैबाय जोंहा मिथिसार बर' बापन आरो अनजालि बर'नि बिसाज्ला। बे फंबायखौ जों दिनै बरायनो फैदों आरो बरायनायजों लोगोसे बिथांनि इयुना जेन आरो गोजौनिफ्राय गोजौ फारसे थांनो हायो बेनि थाखाय इसोरनियाव जोङो निस्सय आरज गाबगोन। आरो बिथाङा ओरैबायदि लिरबाय जायखौ दिनै फोरोंगिरिफ्रा जायफ्रा बिनि लिरनायखौ नायदों बहिफोरखौ नायदों दाननो हायै मोनसे अबस्था आरो बिराद मोनसे मोजां टप दिनै 100आव 100 लिरनो हानाया एसेबां गोरलै नङा। मोनफ्रोमथिंबो नङा होमबा मोनफ्रोमथिंबो लिरनाय माने गालांजायै बेबायदि मोनसे लिरदों जोंहा मिथिसार फंबाय। बेनि थाखाय जों आङो सासे BTC-निनो बा बे भेरगाव बियाबनि TCLCC चेयारमेन जानानै बिथांखौ बरायदों आरो आशीर्बाद खालामदों आरो बिथांनि मुङै जा आं 50,000 बान्था होदों बिनि थाखाय बे खोब खम बिनि फरायनाय जिबनाव आरो नांबावगौ। आरो जोंहा BTC सरकारनिफ्राय जाबायदि टप 10फोरनो होनांगौ बेखौहाय होलांगोन आरो मोनगोन मिजिंथिदों फंबाय। आं नोंखौ जोबोद साबायखर होयो। नोंनि इयुन जिबना मोजां जालांगोन। लोगोसे जोंहा दा UN एकाडेमि डिमाकुसि बिथांमोननि स्कुलावनो फरायसालियावनो फरायनानै बिथाङा बे टप 10 बा बान्थाखौ मोननो मा होनना बुङो 100आव 100 लिरनो हानाय मोनसे सोलोंथाइनि सुबिदाखौ मोनदों। जोंहा बिथां सारा प्रिन्सिपाल आरो अनसुमा बसुमतारी आरो दयाराम बर' जोंहा प्रिन्सिपाल अनसुमा बसुमतारिया जोंहा ML साबजेक्टनि फोरोंगिरि। दा बिथांमोना साफ्रोमबो फोरोंगिरि जोङो फोरोंगिरिफोरखौ साबायखर होदों। बिथांमोननि आदराव बिथांमोननि गाइडआव निस्सय फंबाया फल' खालामबाय आरो मानिबाय आरो बेबायदिनो आरो गोबां पास जानो हादों नङा होमबा गोबां पास जानो हादों। दा जोङो फंबायखौ 100आव 100 जौखोन्दो लानो हानायनि थाखाय जों बरायदों आरो इयुनावबो आं हेफाजाब होलांगोन। नोङो आरो गोजौ फारसे थांनांगौ। जोंनि बे BTC-खौ जोंनि बे भेरगाव बियाबखौ जौगाहोनांगौ दे। आरो आङो बे भेरगाव बियाबनि थाखाय गोग्गानाय लाबोनायनि थाखाय आङो फंबायखौ बरायनो फैदों आरो जा आं फिसा अनसुंथाइ 50,000 आं बिथांनो बेखौ होनाय जाबाय। बिथाङा बे फरायनायाव बेखौ जेन एसेब्लाबो सहाय जानाय बायदि। लोगोसे आङो फोरोंगिरिफोरखौबो साबायखर बावनानै
आङो आंनि बे फिसा साबायखर बावनायखौ आं बिसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों